लोगोफोर गुड मर्निं खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गामियारि सिख्ला चेनेलाव बरायनो बावहरनाय थाबाय स' नोंथांमोना इन्टारेस्टेड आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय थादो स' बेसेबा दिनै मोजां इन्ट्र' होनो मोननानै मोजां नांदों आरो दा ओमफ्राय दिनै संगासिनो मा संगासिनो नोंथांमोना खोन्थालांबाय थागोन नोंथांमोना इन्टारेस्टेडबा नायलां स' लोगोफोर मैया हराव सफैबाय आरोना आङो आब'लानिफ्राय बङाइगावनिफ्राय न'आव फैबाय मैया 7 बाजियाव सफैदो मा खारलुं खारला भगबान न'खौबो गारनो हाया स' थाब फैनो गोनां जादों चलो बिथिंजाय आं साहा फुदुंनो नागिरदों आरो बिथिंजाय आइया संगासिनो दालि मैगं बेखौ गोसोम जाजोबलायलांबाय स' बेयाव आं दायो साहा फुदुंग्रोना लानि हाजिराफोर दोङो आं मैया सफैयामोनबाथ' आइया फैबायमोन दिनै हारसिं संनानै बिसिनि बेमारि देहा लानानै खामानि मावनाय फिसाजोआबो देवानि नायनोनो सुगारला आंखो सेथारला जाबाय देवानिखौनो स' दायो मोजाङैनो गोदौनो होनोसै दसे बेनि उनाव थिखांनानै होनोसै बारा मोजां गोदौआबा पाक जायाबा सायासां गोथाव जाया आरोना थावा स' बेखायनो मोजाङैनो पाक जानो होनोसै साथाम दोङो हाजिराफोरा साथाम गुरि जादों ओंखाम जागोन आरो ओजों सासे दंबोयो बेसर माबानायाव साब्रै जागोन ओमफ्राय न'निफोर तेरे पायलों की छन छन है नै हैनोसै आं दायो लोगोफोर नै साया जाबाय आरो मोनचाय मेथाइ लोगोफोर जोंहा बैथिंजाय दायो ताज महल लुगासिनो दिल्लीयाव थांनानैथ' नायहैनो हाला फैसाबो गैया दुखिया मानसि बेखायनो जा बिथिंनो जोंनि न' खाथियावनो लुनानै दोनबाय आरोना ताज महलखौ सोरबाफोर नायनो फैनो गोसोब्ला फैबानो जाबाय बै रोजानि ताज महला नैबेथिंजाय संगासिनो आंना केमेरा माबायाबो स्टेन्डआ मोजां नङालै गोदान बायनांसिगोन दुखिया मानसि फैसाबो गैया दालि मैगं संदो माथो दालि मैगङा लायनो हारसाफोरनिसोनो देखो अराव संनायासो गोथाव जायोना लोगोफोर बेखायनो जा अराव सङो आयो मानसि बुरजानिखा आरो गेसाव संनो नै लोगोफोर दुन्दिया बिनिफ्रायसो लाबोनांगोन ओमफ्रायसो होनांगोन मैगङाव ओइ लायाबो देरथारबाय दखन लायाबो देरथारबाय माथो बैलाय मा लाफा नामा इमान गिदिर ओइ लाव पानिया लावनि दंफां खाना लाबोनि दं बिथिंजाय गोदौजोब्बाय ओंख्रिया एसे रानबा जासिगोन बेनियासो मोजां जादोंलै बेखिनिखौसो लांगोन देखौ बेनियासो मोजांथार जादों दै गारि हरबाय थानाया इसिं न'नि दैखौ फुजोबना लांबालाय माथो जागोन रायगोन नामा बिमाया बिमाया रायगोनसो नामालै माबा गांखौ फुनाय बायसा होखादों नै हाग्रा फुनाय बायसा हे जाबाय माबा रायजागोनसां नैथिं इसिं न'आ दालिखौबो नायबाय संख्रिबो होखाबाय आङो ओमफ्राय दायो धनियाखौ होनोसै गाइस मोनबाय खांनानैबो दोनबाय ओमफ्राय नैबेथिंजाय संगोन दायो बान्दा कबिजों आलु
भाजा खालामलाय दायो बेयाव आं संख्रिबो हालदैबो होखाबाय बेनि उनाव दायो खोबनानै एरालासिनो लोगोफोर आं दायो ओंखाम जाग्रोना लानि आरोना मा ओंखाम उखैदो बेनिखायनो जाग्रोना लानि हरनि खारै मैगं दङमोन सेवबायसो नामा सेवाखै दे फंबायनि आग्लायनाय दावदैबो दङ आरो गैला भाजा जाग्रोना लानि लोगोफोर बेनि उनाव खामानि मावबाय थागोन नै लोगोफोर गया मासे साफा गोथावबो गया जा साफाखा आरो जि गोथावबो आं बायदि थायो मोनसे जानानै खानसे बाथिखौ सुनिसै थोरसि लथाखौ बेनि उनाव आरो बाबाया बेदर लाबोना होफायोबा संसै नै सुजोबनोसै नै बेखौ पुटुनो होनोसै आं ओंखामखौ आयौ थान्दा थान्दा गल गल जि लामनानै दोनदोंमोन ओमफ्राय नै सिरिजोबनासो थाबाय जियानो दायो लाना फैनि जि माखासे खामोनलै आयौ सयथिबो आरो दंबावोसोमोन सुनो दुब्लिखौ माइ हाजोबनायखौ माथो होनदो लांख्रां लुंख्रां गोलैजोबना थादो सालाफोरा आयै बेफोरबायदि खनलायलायनांगौ आरो जिखौनो थोद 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 ओरैगि आयै हे लमरा माथिं गोलैना दोङो दै फुङाव जि बार दंखायोमोन ना बेयावनो गोलैजोबदो बे दासो गैला बारा रानाखैनो मोजाङै मालाय नै मुजायासो थाबावलायदो गोसोमासो ओइ दायो आङो साहा लोंगासिनो आरोना लोगोफोर दौयो फुङाव साहा फुदुंनानैबो आं मोनलोङासै थोआसै ओमफ्राय बानानै फुदुंफिनासै आं बाजै मोननोबो होफिननो गोनां जादों ओमफ्राय दायो साहा फुदुंग्रोनानै लोंग्रोबाय आं मेथाइ गुरुनि बानायनाय दायो लोंग्रोनोसै लोगोफोर